जों बयबो गोजोन एबा आरामखौ लुबैयो। जिउआव जेबो जेंना जेंसि गैयाब्ला जोबोर मोजां जागौमोन होननानै सानो। जिउआव मोनसे बाथ्राखौ अराय गोसोआव लाखि, मेंनानै जिरायनाया जोबोर गोरलै, नाथाय मेंनानैबो नांथाबनानै गसंथाना थानायासो जोबोर गोब्राब। सुबुङा गोजोनखौ ओरैनो मोना। जिउआव जेंना जेथोआ बयनावबो फैया। बरादाबो बराद गोनांखौसो आनजाद नायो। सिरि सिरि हार मानिनानै जिरायनानै थायोब्ला नोंनि बरादा माब्लाबाबो गेवनाय नङा। दावबायोब्लासो सिमाङाव सहैगोन। जिरायनानै थायोब्ला लसआ नोंनिनो जागोन। जिउआ नोंनि, सिमाङा नोंनि, थांखियाबो नोंनि, अब्ला नाजानायाबो नोंनि जानांगोन। गुबुनखौ मानो लामा नायनो? नोंनो दावबायलां, नोंनो थाबायलां, अब्ला देरहासारनायाबो नोंनि जागोन।